खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै पंचायत बिसायख'थियाव बीजेपी दोलोआ गेदेर देरहासारनायखौ मोननो हानायनि उनाव बीटीसी बिसायख'थिखौ लानानै साखाफारा जादों बीजेपी दोलोआ बीटीसी बिसायख'थिखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिबुंथि बिथाङा बुंथिदों दि बीटीसीआव बीजेपी दोलोआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन बीजेपी दोलोआ जायफोर बियाबफोराव गोख्रों बेफोर बियाबफोराव बिसायख'थिखौ गेलेगोन मोनब्रैजि बियाबनि मादाव बबे बियाबाव बीजेपीआ गोख्रों बेयाव बीजेपीआ बिजाथि फसंगोन आरो बेखौ लानानै फैगौ 15 मेयाव सावरायगोन होननानैबो फोरमायथियो जुदि मोनब्रैजि बियाबनि मादाव बीजेपीआ मोननैजि बियाबाव गोख्रोंबा बे मोननैजि बियाबाव गसंगोन आरो आद्रा थानाय मोननैजि बियाबाव एनडीएनि लोगो दोलो अदेबानि प्रमद बर'नि दोलोखौ मदद होगोननानै फोरमायथिदों आरो लोगोनि बेलायाव बेबायदियैनो थागोन बिसायख'थिनि समाव आलदा आलदायै गेलेयो आरो उननि समाव लोगो जायो सिगांनि बिसायख'थियावबो बेबायदियैनो गेलेदोंमोन होननानै रोखा खालामो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा इन्डिया आरो पाकिस्ताननि दावहायाव रासियानिफ्राय लाबोनाय एयार डिफेन्स सिस्टेमनि S-400आ मोजां खामानि मावनायनि उनाव भारतआव आरो फैनो हासिगौ S-500 जाय S-400नि रुजुनायाव S-500आ गोख्रोंसिन पाकिस्ताननिफ्राय ड्रन आरो मिसाइल गावहरनायखौ S-400आ टार्गेट खालामनानै गाग्लोबनो हानायनि उनाव रासियाया S-500खौ जयै बानायनो थाखाय भारतनो प्रप'जेल हरदों मख'नो गोनांदि जायनाखि पाकिस्तान आरो भारतनि गेजेराव सम सम दावहा जायो बेनि थाखायनो भारतआ S-400खौ रासियानिफ्राय लाबोदोंमोन आरो बियो जोबोद मोजाङैनो खामानि होदों S-400आ सुदर्शन चक्र बायदि खामानि मावदों होननानै बुंथिदों दैदेनगिरिफोरा मख'नो गोनांदि S-500 एयार डिफेन्स सिस्टेमा बेलिस्टिक मिसाइल आरो हाइपारसनिक वेपनखौ गावख्लायनो हायो S-400नि गेजेरजों फाइटार जेट ड्रन मिसाइलफोरखौ 400 किल'मिटारसिम आरो 30 किल'मिटार गोजौसिम टार्गेट खालामनानै डिस्ट्रय खालामनो हायो अदेबानि गावख्लायनो हायो आरो 600 किल'मिटारसिम डिटेक्ट खालामनो हायो जायनि मददजों पाकिस्ताननिफ्राय भारतआव गावहरनाय मोन 15 मिसाइलफोरखौ गावख्लायनो हादों आरो 50नि बांसिन ड्रनखौ गावख्लायनो हादों भारतनिफ्राय अवंतीपुरा भुज जम्मू आरो गुबुन गुबुन जायगायाव थानाय मिलिटारि स्टेशनखौ पाकिस्ताननिफ्राय मिसाइल आरो ड्रननि गेजेरजों गाग्लोबहरदोंमोन नाथाय बेखौ भारतनि एयार इन्डिया डिफेन्स सिस्टेमनि S-400नि गेजेरजों गावख्लायजोबनो हादों थिग बेबायदिनो S-500आ मोनसे एन्टि बेलिस्टिक मिसाइल जायनि गेजेरजों 600 किल'मिटारसिम इन्टारसेप्ट खालामनानै गावख्लायनो हागोन आरो 200 किल'मिटार गोजौसिम आरो 2000 किल'मिटारसिम सुथुरखौ डिटेक्ट खालामनो हागोन जुदि भारतआ S-500खौ लाबोनो हायोबा बेयाव भारतनि थाखायनो मोनसे गेदेर जाफुंसारनाय जागोन नोंथां आरो आं जों बयबो सानसे नङा सानसे बेरामाव गोग्लैनो गोनां जायो नङासै नाथाय बेराम जानाय समाव पाप मावनायनि थाखाय बेराम जादों होननानै सोरबाया नोंथांखौ जुदि मिनिफैयोब्ला अब्ला बेनि सायाव नोंथांनि मोन्दांथिया मा जागोन थिग बेबायदिनो जादों BTCखौ दाग्रा आरो 17 बोसोर BTCखौ सामलायनाय हाग्रामा महिलारीनि उदैयाव अन्थाइ जादों 17 बोसोर बर' रायजो राजाखौ थगायनाय सोबख'नानै जानायनि पाप स' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि पाप बेबायदि होननानै बड'लेण्ड बुब्लि निउज पर्टेला लिरनानै फोसावदोंमोन बेनि उनावनो गोबां सोंखारि जानो गोनां जादों बड'लेण्ड बुब्लि निउज पर्टेला BTCखौ दाग्रा आरो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि सायाव बेबायदि आरजाथावै लिरनायखौ लानानै BPF दोलोआबो गुबुन गुबुन पुलिस थानायाव एफआइआर होदों जेरै क'क्राझार सिमला पुलिस थाना सालबारि पुलिस थाना आरो गुबुन गुबुन पुलिस थानायाव BPF दोलोआ एफआइआर होदों बेनि सायाव जाहाथे राहा लायो बेनि थाखायबो असिनिसिम खावलायदों BPF दोलोनिफ्राय बेखौनो बुंथिदों दि बड'लेण्ड बुब्लिया फारसेनिल' जानानै खामानि मावबोनायखौ नुबोदों आरो मोनसे राजखान्थि दोलोनिल' जानानै खामानि मावनाया दुखुनांथाव होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय आरो
समाज बिजोङाव बेबायदि गाज्रि लिरनायजों समाजा गाज्रि आरो गुबुंले जायो होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय। लोगोसे निउज चेनेला समान नोजोरजों नायनो नांगौ, नाथाय बेयो सोरबा सुबुंनि चेनेलसो, मोनसे पर्टेल चेनेल नङा। बिथांमोनहा पर्टेल चेनेलनि आरो ससियेल मिडियानि इथिक्सखौ बुजियाखै होननानैबो फोरमायथिबावो BPF दोलोनिफ्राय। ओजोंहाय जाथायखौ लानानै बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्रायबो खौरांगिरि मेल हांख्रायदों। खौरांगिरि मेल हांख्रायनानै बिथांमोनहा बेखौनो फोरमायथिदों दि बड'लेण्ड बुब्लिया हाग्रामा महिलारिनि फटक होनानै आरजाथावै बाथ्रा लिरनाया सोंखारि जाथाव आरो बेखौ गोख्रों रावजों सोंखारियो होननानै बुंथियो। उननि समाव सोरबा सुबुंखौ बा आफादनि सोरबा सुबुंखौ बेबायदि बाथ्रा लिरबावोबा आरो निउज होबावोबा बेनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय। आरो बड'लेण्ड बुब्लिया बेबायदि फोसावनायनि थाखाय खम समनि गेजेरावनो निमाहा बिनो नांगौ। प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों निमाहा बिनो नांगौ। जायनाखि गोरोन्थि मावोबा निमाहाबो मोनो, बेनिखायनो निमाहा बिखांनायनि उनाव BPF दोलोआ केस होनायखौ बोखारनानै लाफिननो नांगौ होननानैबो बुंथियो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय। पाकिस्तानी उदखारि आरो सेनाफोरखौ गाग्लोबनायखौ भारतआ दोनथ'दोंसो, जों नायगोन पाकिस्ताना मा खालामो। आरो बे समाव भारतआ हाइ एलार्टआव दङ। बे खोथाखौ फोरमायथिदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। मख'नो गोनांदि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा दोनथ'जानायनि उनाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गिबि खेबनि थाखाय खौरांगिरि मेल हांख्रायनानै दावहानि सोमोन्दै माखासे खोथा फोरमायथिदों। गिबियावनो भारतनि बिर सेना, रैखाथि हान्जा, संगालि अदेबानि खुफिया एजेन्सि आरो बैगियानिकफोरनिसिम साबायखर बावदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायथिदों दि 22 एप्रिलाव उदखारिफोरा पहेलगामाव जेरैबायदि दाय गैयै सुबुंफोरनि सायाव गाग्लोबदों, गथ' गथाय आइजोफोरनि सिगाङाव नखरनि सोद्रोमाफोरखौ गावथारदों बा बुथारदों, बेयो उदखारिनि गाज्रिसिन महर, जायनि थाखाय उदखारिनि सायाव राहा लानो नांगौ होननानै गासै भारतनि थागिबिफोर, राजखान्थि दोलोफोराबो जयैनो मोनसे गारांजों बुंदोंमोन। बेनिखायनो उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय सेनाफोरनो एंगारनानै होनाय जादोंमोन। दा गासै उदखारिफोरा मिथिबाय जोंनि बिमा बिनानावफोरनि सायाव इनाय खालामोब्ला बेनि फिननाया मा जागोन। अपारेशन सिन्दुरआ खालि अपारेशननि मुंल' नङा, हादरनि खौथि खौथि सुबुंफोरनि आसा। भारतआ 6 मेनि मोनायाव आरो 7 मेयाव पाकिस्तानखौ गाग्लोबनायजों बेयो आसाया मोगथां महर मोनबाय। भारतनि बिर जोहोलावफोरा पाकिस्तानी उदखारिफोरनि ट्रेनिं सेन्टारखौ थेर बेथेर खालामबाय। मिसाइल आरो ड्रनजों बाहावालपुर, मिरुतके आरो माखासे जायगायाव गाग्लोबदों। उदखारिनि जायगाफोरमोन बेफोरो, आरो बुहुमाव जेसेबां गेदेर गेदेर उदखारि गाग्लोबनायफोर जायो बे जायगाजोंनो सोमोन्दो गोनां होननानै फोरमायथियो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। भारतआ पाकिस्तानखौ गाग्लोबनानै गोबां खहा खालामनायनि उनाव पाकिस्तान सोरखारा मददनि थाखाय गिदिंथिंदों आरो उदखारिखौ फोजोबनो राहा लागोन होननानै रादाय होदों। बे लेखायैसो भारतआ दावहाखौ दोनथ'दों होननानै फोरमायथिदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। सिजफायारनि नेमखौ गले गले सिफायदों पाकिस्ताना। फिन आरोबाव पाकिस्ताननिफ्राय ड्रन नुनो मोननाय जादों भारतआव। जम्मु एन्ड काश्मीरनि साम्बायाव थानाय बर्डाराव पाकिस्ताननि ड्रनखौ नुनो मोननाय जादों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दावहाखौ लानानै बिबुंथि होनायनि 1 घन्टानि गेजेरावनो पाकिस्ताना भारतआव ड्रन दैथायहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दावहाखौ लानानै बुंथिदोंमोन दि पाकिस्तानी उदखारि आरो सेनाफोरखौ गाग्लोबनायखौ भारतआ बे समाव दोनथ'दोंसो, जों नायगोन पाकिस्ताना मा खालामो। आरो बे समाव भारतआ हाइ एलार्टआव दं होननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दावहाखौ लानानै गोबां बिबुंथि होदोंमोन। नाथाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बिबुंथि होनायनि 1 घन्टानि गेजेरावनो जम्मु एन्ड काश्मीरनि साम्बायाव थानाय बर्डाराव पाकिस्तानी ड्रनखौ नुनो मोननाय जादों। ड्रनखौ नुनाय लोगो लोगोनो रैखाथि हान्जाया थाबैनो इन्टारसेप्ट खालामनानै ड्रनखौ गावख्लायदों। आरो बे ओनसोलाव ब्लेकआउट फोसावनाय जादों। ओजोंहाय पान्जाबनि माखासे ओनसोलफोर जेरै अमृतसर, हसियारपुर, जालन्धर आरो माखासे सिमायाव थानाय जिल्लाफोरावबो ब्लेकआउट फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहाखौ दोनथ'नो थाखाय मोननै हादरनिफ्राय थांखि लानायनि उनाव पाकिस्ताननिफ्राय गले गले सिजफायारनि नेमखौ सिफायनायखौ नुनो मोननाय जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि साम्बायाव थानाय बर्डाराव पाकिस्ताननि ड्रनखौ नुनो मोननायनि अनगायैबो बिनि सिगांबो पाकिस्ताननिफ्राय जम्मु एन्ड काश्मीरनि माखासे सिमाफ्राव गाग्लोबहरदों, जायनि जाहोनाव जोंनि रैखाथि हान्जायाबो जिउ खोमानो गोनां जादों। आरो बेबायदिनो दासिमबो पाकिस्ताननिफ्राय गले गले सिजफायारनि नेमखौ सिफायबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों।
रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' श'रुमा अफारफोरा जाहैबाय जायखिजाया साखा खबनै मटर साइकेल बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे सिलिं फेन गंसे मोननो हागोन बेनि अनगायैबो गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिबो मोननो हागोन जायखिजाया मटर साइकेल आरो स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन SP 160 मडेलनि मटर साइकेल बायोब्ला 32 इन्सि LED टिभिबो मोननो हागोन बेनि अनगायैबो एक्टिवा 110 आरो डिअ 110 मडेलखौ बायोब्ला 3000 केशबेक मोननो हागोन नोंथांमोनहा गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल नङाब्ला स्कुटिखौ मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनानैनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा बायनो हागोन थाबैनो नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन गोलोम बोथोरनि थाखाय काजलगावनि MMH अट' श'रुमा फोसावनाय बे अफारा 5 मेनिफ्राय जागायबाय आरो 5 जुनसिम थागोन मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों